मा बुङो दा आंनि मुङा फुंखा बर' गामि बालाबारि आरो आङो मोनसे माबा खुलिदोंमोन मिलखौ खुलिनायाव रायजोफोरा आंखौ मा गाज्रि मोनखो बिसोरो आंखौ मोनसे माने एटाक खालामनाय जादों आरो बे नैबे नं बालाबारिनि रायजो राजाफ्रा दा बिसोरो आंनि सायाव मोनसे माबा होदो नटिस होदो बे नटिसआव बर' भाषाजों लिरना होदो आं बेखौ दा फरायथिना होनो नायदो जा नैबे बर्डजों रायजो राजा नोंथांमोनखौ फोरमायथिनाय जाबायदि जोंनि गामिनि माइ मिलाव गामिनि रावबो सुबुङा माइ सौनो मोननाय नङा जुदि बुंनायनि बाथ्राया गामिनि सोरबाफोर सुबुङा माइ सौब्ला माने 1000 जुरिमाना रायजोनो होनांगोन लोगोसे गुबुन गुबुन गामिनि मानसिफोराबो रावबो माइ सौनो लाबोनो मोननाय नङा बेयो जोंनि नैनं बालाबारि गामिनि रायजो राजानिफ्राय नोंथांमोननिसिम गुरै खावलायहरनाय जाबाय आरो बेयाव मोनसे दंबावो अखमाजों लिरदो ইয়াৰ দ্বাৰা বালাবাৰী গাঁৱৰ ৰাইজৰ লগতে অন্য গাঁৱৰ ৰাইজক জনোৱা হ'ল যে উক্ত ধান বানা মিলত বিশেষ কাৰণত ধান বানা বন্ধ কৰা হৈছে बे खारनखौ मानो होखो बिसोरो आंनि सायाव एक्सनखौ बेनिफ्राय आं बिखौ मानो नैबे एक्सनखौ माबाना लानानै आङो थानायाव थांबाय एजार होनो ओमफ्राय एजार होनो थांनायाव दा उसिया बुंबाय बेयाव जे नोंखौ एसा खालामदो होननानै नंगौ नङा होनना बुंनायाव नंगौ होनना बुंदो बेनिफ्राय बियो उसिया लिरनानै होबाय बेयाव नि अखमियाजों मोनसे माबा खालामना होदो बेनिफ्राय इयाव रायजोफोरा थांनानै सोंबाय आरो आंखौ नों मानो रायजोफोरखौ एसा खालामखो खालामनायाव आं बुंबाय आं रायजोखौ खालामाखै नोंसोरो रायजोफोरा नैबे नैनं बालाबारि गामिनि रायजोफोरासो आंखौ नोंसोर बे रखम खालामनायखाय आंबो नोंसोरखौथ' फंसे गथ' बुथारनांगोन माने आयेननि गेजेरजों नोंसोर आंखौ माने बे माबा खालामनाय होनना बुंबाय बुंना बिसोरो बुंबाय नों मानो केस होखो नोंसोर केसखौ उथायना उथाया होनना बुंबाय बेनिफ्राय आङो केसखौ नोंसोरो बै पस्टकार्डखौ मानो थाबना होनाय माने गामि खर' बे गामि गेजेराव मोनसे होननानै नोंसोरखौथ' आं दाय खालामाखै आंसोरथ' माने गाज्रि बुङाखै आं गावसो मावना जादों हारसिं होनना बुंबाय बुंनायाव बिसोरो बुंबाय नों केसखौ उथाय होनना बुंबाय आं उथाया नोंसोर जुदि मानियोब्ला नोंसोरो पस्टकार्डखौ जुदि बोखारोब्ला नोंसोरो किसु नोंसोरनि नियमफोरखौ जुदि माबा खालामोब्ला आं मानिगोन होनना बुंनायाव बिसोरो आंखौ मा खालामबाय गोनो गोथो जाबाय थाबाय इसोरनि गोसोआनो थिग जायाखै बेनिफ्राय इसोर बुंबाय आंखौ नोङो जोंनो माहायाव 1000 के फैसा होनांगोन होननानै बुंबाय बेनिफ्राय आं बुंबाय बिसोर रायजोफोरखौ आं फैसा होनो हाया रायजोफोरनो नोंसोरनो बेनिफ्राय जायोबा नोंसोरनो आं माबा मोनसे गेजेरावनो होगोन माने मोनसे गामि हिसाबै होननानै बुंबाय बेनिफ्राय बिसोर बिखौ मानिया माबा मोनसे होनांगोन होनना बुंबाय थाबाय बेनिफ्राय बिसोरो खेबसेनो बुंबाय माने आफादगिरिया साना कसारिया ओमफ्राय बे बुंबाय नोङो रायजोफोरनो मानहानि जोंखौ खालामनायनि नामाव नों जोंनो 1 लाख माने होनांगोन होनना बुंबाय इयाव बेनिफ्राय आं नोंसोरनि 1 लाखबो होनो हाया नोंसोरो केसखौ नोंसोरो बै पस्टकार्डखौ बोखारनांगोन नङाबा आं मानिया नङाबा नोंसोर मानियाबा आं मानिया होननानै आङो बिसोरो माबा जाबाय ओमफ्राय जानायाव बेनिफ्राय बिसोर बुंबाय नों केसखौ उथायना थाया बेनिफ्राय आं नोंसोर अकेबानो आं अके होननानै आङो किसु बाथ्राखौ आं गावनो मोनसे माबा खालामना लाबाय आरो माने मान्थि जाबाय जाना थांनानै जिदा उसिनि खाथियाव थांनानै आं कमफर्ट खालाम उसिनि सायाव बुंबाय सार आंनिफ्रायथ' जेबो गैया दा रायजोफोरा किसु बाथ्राखौ मानियाखै होनना बुंबाय बेनिफ्राय बेयाव थांनानै उसिया लिंहरनानै बे सोंबाय आंखौ ओमफ्राय आं बुंबाय सार आंनिफ्राय अके ओमफ्राय उनाव रायजोफोरखौ सोंलायबाय नोंसोरो नोंसोरनि गोसोआ दा थिग जागोन जायाखै होनना बुंबाय थिग जागोन जाया होनना बुंनायाव बुंबाय सार जोङो थिग जाबाय होननांबाय बिसोरो मा खालामबाय बिसोरनि गोसोआ थेवबो माने गोनो गोथो बिसोरनि गोसोआ दाबो माने दाउट जायाखै बेनिफ्राय बिसोरो उसिनि सिगाङाव बिसोरो माने एसामिस बुङालासिनो बर' भाषाजों आंखौ स्रोद नों बुंबाय आफादगिरिया बे साना कसारि बर'आ बाय नोङो 1 लाख होनांगोन बेनिफ्राय आं बुंबाय उसिया बुंबाय होनबा सार मोर बरा गाँवर राइजे মোক মানে বড় ভাষাই দি কৈছি আপনার মানে এছামিসটো কোৱা নাই বড় ভাষাই দি কৈছি 1 লাখ টাকা দিবা লাগে বুলি होननानै आं माने बुंबाय आरो बे उसिनि सिगाङाव उसिया बुंबाय साबैदार नोंसोरो माने एसे माबा बुंबाय अखमिया बुंबाय आरो बियो साबैदार ओमफ्राय आं दा बर' बुंगोन साबैदार नोंसोरो जुदि 1 लाखखौ लायोब्ला आरो नोंसोर निमाखानि गेजेराव जुदि 1 लाख फैसा बिजार मा होनो नागिरफिनोब्ला नोंसोरो दिगदार जागोन नोंसोरो दालिभात जानांगोन नोंसोरो केस जागोन नोंसोरो मानसिखौ एसा माने मेन्टेलि माने नोंसोरो एसा डिस्टार्ब होनांलिया नोंसोर गामि मिलायना थादो जेरै निमाखा जाबाय इयाव मा नांबावगोन होननानै बुंबाय बुंनानै ओमफ्राय उसिया बुंबाय खोनाबाला खिन्थु दिगदार जाबावगोन होनना बुंबाय उसिया बे गामिनि रायजो राजाफोरखौ बेनिफ्राय आं मा खालामबाय इसोरो फैनानै हराव फैनानै मोनायाव फैनानै डाइरेक्ट मिटिं खालामबाय खालामनानै बुंबाय इसोरो नों जोंखौ मानो केस होनाय बेनिफ्राय आं सोंबाय इसोरखौ नोंसोरो आंनि सायाव मानो एटाक खालामनाय पस्टकार्डखौ मानो थाबनाय
नांबाय पस्टकार्डखौ नोंसोर मानो थाबनाय आंनोबो नांगौ खारनखौ आंथ' नोंसोरनि माबा मा होनो खुथ्र' खामानि मावनाथ' जायाखै आं सिखाव खस्थ' खालामा जायाखै आं गाव खस्थ'नि फिथाइजों आं खस्थ' खालामनानै मोनसे खामानि मावना जादो नोंसोर इयाव जोंखौ मानो एसा खालामखो होननानै बुंबाय बुंना बिसोरो सानो बेनिफ्राय आं मा खालामबाय बेनिफ्राय आं मानसि सिरि थाबाय थाना बिसोरो आं बुंनाय लोगो लोगोनो बिसोरो साबा सिखार खाना बुंखायो बाथ्राखौ बिसोरो आंनि उनाव खाबा सिखार खाना बुंखायो आं खाबाखौबो आं माबायदि माने फिननायखौ होनो हानो ओमफ्राय फिननाय होनो हायिखाय आं मा खालामो सिरि थायो जायखौ हायो आं बेखौ होयो जायखौ हाया बेखौ होनो हाया बिसोरो नोंनिफ्राय 1 लाख रांफोरनि थाखायनो नोंसोरखौ न'खरनिफ्राय ओंखारनाय जादों जादों ओमफ्राय बिसोर बुंदो जे नोङो जोंनो बिसोरो जा बुंबाय 1 लाख बिसोरनियाव बुंबाय 1.5 लाख खासेया बुंबाय रायजोनिफ्रायनो नोङो 1 लाख होनांगौ जों रायजोफोरनो जों रायजोफोरखौ खस्थ' होबाय हारेसमेन्ट होबाय नोङो जोंखौ माने गन्थं हास' होबाय आं हास'वाखै बेखौ आं हास'वाखै नोंसोरनि दैदेननायाव बे खामानिया जाना थांदो आं बेखौ आं नोंसोरखौ खस्थ' आं खालामाखै नोंसोरसो आंखौ खस्थ' खालामदों बेनिखायसो नोंसोर आंदो एसा जानायावसो आं नोंसोरखौ फैसा खालामनो गोनां बायध' जादों नांबाय ओमफ्राय आरो खासेया बुंलायबाय 1 लाख नङा 1.5 लाख जानांगोन खासे बुंबाय 50,000 खासे बुंबाय 1 लाख 1.5 लाख जाहैबाय ओमफ्राय बिसोर बुंबाय आंखौ नोङो 1.5 लाख फैसा होनो हाबासो गामियाव थानो हागोन आरो 1.5 लाख होनो हायाबा माने गामियाव थानो हाया माने लिंक गैखाला होननानै बुंबाय बे उनाव जागोन बेनिफ्राय बिसोर बुंनायाव आङो न'आव फैबाय बोराखांनानै बिसोर मा खालामबाय दसेनाव माबा सेक्रेटारिया बुंबाय रायजोफोर बेखौ जोंबा आला खालामनोसै नामा होनना बुंबाय बुंनो खाथि रायजोफोरा माने आखाइ खबनानै बेखौ आला खालामदो दिननिफ्राय बेयाव लिंक गैला होननानै बुंबाय ओमफ्राय बेयाव खासे मानसिया बुंलायबाय आरो बाथौ मन्दिरनि बिखयै बेयाव बुंबाय जे जोंनि बाथौ मन्दिर हायाथ' बिसोरनि हायावसो दोङो बिसोरनि पट्टायावसो दोङो बुंबाय बुंनायाव बे बुंबाय जोङो बिसोरथ' जोंनो हाखौ होखानाय नंलिया बिसोर जोंनि सायाव थांखासिगोन होनना बुंबाय बिसोरखौ जोङो दांख्ला सुख्ला खालामनानैबाबो जों थैजोंबाबो बिसोरनि हाखौ जों नामजारि खालामना लागोन होनना बुंबाय बुंना ओमफ्राय खासेया बुंबाय आरो गामिनि सोरबा खासे आरो गामिनि बाय बोराय बेन्थ' बोरायबो नंद्राया माबा बैसो दोङो बे बुंबाय गारथारनाङा रायजोफोर गारथारनाङा होननानै बुंबाय बुंनाया नोंसोरो जे खालामो नांबाय बेनिफ्राय जों सिस थाबाय बेनिफ्राय मा खालामबाय आरो खासे बुंबाय आरो जोङो बिसा न'खरखौ न'खरसेयैनो बिनि बादै न'खरसेनो जिखानो इसोरनि भाइ फंबाय दोङो जों बिसोरखौ हारा मुरा जानानै जों धंख' खालामनांगो मिल धंख' खालामनांगो माबा धंख' खालामनांगो होननानै बे बुंबाय उनाव जों सिरि थाबाय बेनिफ्राय बिसोरो मा खालामबाय बे माइ सौनो फैनाय मानसिफोरखौ गावसोर फार्स्टआवनो माबा खालामनानै कमफर्ट खालामना लानानै ओमफ्राय मा बुंबाय जे जों रायजोफोर जों हादिया जों हानाय नंलिया जों बिसोरखौ जोङो गामिनिया माइ सौनो जोङो नांलिया जाय सौओ खिन्थु मानियाबा 1,000 थाइसे होनांगोन आरो बिसोरो थांनोबो मोननाय नङा 500 थाखा थाइसे होनांगोन नांबाय ओमफ्राय एसानो ओमफ्राय मा खालामबाय बिसोरो एसानो मानसिफोरा माने इसोर फाइलि आरो गामिनिया बेनिफ्राय गुबुन मानसिफोरा जुदि इसोर गुबुननिफोरखौ बुंबाय जे गुबुननि मानसिफोरखौ जों फायनायखौ जों मान अपेन खालामनांसिगोन अपेन होनांगोन नङाबा जोंनि केसा बारासो बारा जागोन होनना बुंबाय बुंना बिसोर फैसानो मा खालामबाय इसोर अपेन खालामना होबाय साइडनि मानसि फायनायफोरखौ बेनिफ्राय फायो ओमफ्राय जिता केसा जोबनाय लोगो लोगोनो बे माबा मिटिं जोबनाय लोगो लोगो बे नखानायनिफ्राय मा खालामबाय मानसिफोरा साइडनि मानसिफोरा फायनानै माइ सौनो फायब्ला खासे फायो फायनानै मा खालामो लामा सासे हमथानानै थेलाखौ माने फिदिंना हरनो बुङो बुना हरगोन होनना बुङो मानियाबा माने दानना हरगोन माने सोबाना हरगोन होनना बुंनायाव बे माने खाथि खालानि जि बर' बा हारसाफोरा फायनो गिनो हमलांबाय गिनो हमनानै थाबाय ओमफ्राय साना लाखै आंनि फारसे माने आंनि माइ मिलाव फायनाय मानसिफोरा कमिलांनो हमबाय कमिलांनो हमनायाव आं मा खालामगोन आं मा मागोन जाबाय आं टेनसन जालांबाय दाना आं थेवबो आं माने इसोरखौ इसा माने जानो आंबो दानिबो बादोंमोन दा बिसोरो जोंखौ डाइरेक्टलि खालामदो बेनिफ्राय मा खालामबाय बिसोरो बे सानो माने दिनखौ माने सानो एकदम 1 मास जाबाय आरो बिसोरो सानो माने बे दिननिफ्राय बिसोरो बुंनाया दा हिसनाया दानि बारासो बारा जालांना थाबाय माने बादा होनाया बेनिफ्राय आं मा खालामबाय आं मोनसे इनकुवारि केस खालामना होफिनबाय बेयाव आङो माने 12 जननि नाम होनानै आं बेखौ केसखौ होफिनबाय होनायाव बुंबाय उसिया बै सियानि उसिया बदलायबाय ओमफ्राय दा सेंग्रा नेक्स्टनिया सेंग्रामोन उसिया बे उसिया बुंबाय जे नोंसोरो मानसिखौ मानो फैसा खालामदो बिसोरखौ दा सिगिखाबाय बिसोरखौ बाय दम होदो बेनिफ्राय बिसोरो बेयाव बाय गिबाय गिनानै मोखां सोमसो जानानै मा खालामबाय बिसोरो ओमफ्राय उसियाबो बुंबाय गामब्राखौबो लिंहरबाय गामब्रायाबो बुंबाय उसियाबो बुंबाय जे नाय खेबसेखौ नायबावदो निखौ बिसोर मा खालामो मानिना नोंखौ लागोन लाया नोंखौदो बिसोर बिसा खालामदो बे माब्लाबाबो दानि बे माबा मा होनो इलिगेल रुल्ससो बे रुलनि माबा नङा होननानै बुंबाय उनाव थाबाय थानायनिफ्राय आं मा खालामबाय बिसोर हानि बाथ्राखौनो बुंबायना ओमफ्राय बे एसा बुंनाखाय दा जों हानि केसखौबो होबाय जों दा हानि केसखौबा नोंसोर होनबा जोंखौ आलाग खालामदोबा नोंसोर जोंखौ मा निन्दा होदोबा नोंसोर जोंनो हाखौ होदो जुदि नोंसोर होआबा जों कर्ट केस खालामनानै जों हाखौ माबा खालामगोन होनना माने बुंबाय आरो बुंनानै दा जों बेनिफ्राय मा खालामबाय जों थाबाय एसेनोसै सिरि बे केसा जोब्बायखाय जोङो मण्डल अफिसावबो होबाय
मन्डल अफिसाबो बुंबाय मा मन्डल अफिसनिफ्राबो बुंबाय जार আছে टाइटेल ই লাগবা পারবো কোর্টও যাবা পারা আছে যার টাইটেল নাই ই কোর্ট পারবো তন্তে লাগি থাক नांबाय इनिफ्राय बिसोर रायजोफोरा इनिफ्राय लास्टआव मा खालामबाय जोंखौ टारगेट लाबाय इनिफ्राय अफिसारा बुंबाय नोंसोर दुइ पार्टिजों मिलायना ला नांबाय आं बुंदों मिलाया आं थानायावनो खेबनै मिलायखांबाय आरो बिसोर जोंखौ बुंदोसो दानगोन सुगोन गावथारगोन हेनटेनगोन होननासो बुंबावदो बेनिखायनो जों दा नै कमफ्रम जादिया कमफ्रम रायजोफोरा बुंबाय जोंनि रायजोआव बेफोर फंसे फंनै बुंनाय थाखायो होननानै बुंबाय बेसा रायजो सलायनायाव रुलाव बेसा नङा मानसि रायजो सलायनायाव नोंसोर मोजांसो लांनांगौमोन बुजायसो नांगौमोन बुबथानसो नांगौमोन मानसिया बे रखम खालामना होननासो नोंसोर बुंनांगौमोन होनना बुंबाय नङा बेफोर रायजोआव थाखायो नांबाय आं मानिया आं मानिखालिया आं बिसोरखौ बुंबाय बेनिफ्राय बिसोर आंखौ दा बुगोन आरो दायाव बे फिल्डआवनो मदल अफिस फिल्डआव बु आंथ' आं जिबन दानो खागोन आं न'खरनिफ्राय जिबन दानोगोन गथिखे आं गारा नांबाय बिसोरनिफ्राय जों मोखां सोमजानानै थाबाय ओमफ्राय आं कमफर्म जादिया फैबाय फायनांबाय दा कर्टआव होनाय जाबाय आं केसखौ दा जोंनो बिसोरो हाखौ होनांगोन दा बिसोरो हाखौ बिसोर जोंनो होथारनांगोन दखान जाबोदों हिजाबोदों जायखिजाया जोंनो माने हाखौ होनांगोन जों खिन्थु जों कमफर्म जालिया बिसोर जोंखौ बहुत माने फाल' आलुबाय बिखायाव दा जों बेखौ थफ्लाबना लादो जिथियालासे जों कमफ्रमखौ इसोर जोंनो हेगारना होआ आरो जोंबो इसोर होआबा जोंबो होआ जों मानिखालिया जोंनो हाखौ नांगौ होननानै जों दा इसोरखौ दाबि खालामदो दा इसोरखौ जों कर्टआव लांबाय जोंबो थांबाय दा इसोरो मा बुङो बेनो आरो माबा केसा नमस्कार मोर नाम हल बाबुल बर' मैं 2 নম্বৰ বালাবাৰীৰ মোৰ দেউতা নাই আৰু আমি ভাই ককাই টোটেল 4জন আছে এতিয়া মোৰ ভাইকেইটাৰ কাৰণে মই বেলেগ বেলেগকৈ এটা মানে ধানৰ মিল বা চেণ্ডেল মিল এনেকৈ মই কিনি দিছিলোঁ যাহাতে সিহঁতে এইটোতে কাম কৰি খাব পাৰে আৰু কি এতিয়া কথা হ'ল মোৰ ঘৰৰ খুৰাটোৰ কিছুমান দিন আগতে মানে হেৰাইছে হেৰাৰ পাছত বাৰু এইটো যিয়ে নহওক পাছত নেক্সট আমাৰ গাঁৱৰ 2 নম্বৰ বালাবাৰীৰ ৰাইজে মোৰ মিলটো চলাবা মানে বন্ধ কৰাৰ কাৰণে এটা নটিচ দিছিলে সেই নটিচত লিখা আছিলে যে মানে বালাবাৰী 2 নম্বৰ বালাবাৰীৰ মিলত ধান বান্ধা মানে বন্ধ কৰিছিলে আৰু বন্ধ কিয় কৰিছে তাৰ বিষয়ে তললৈ মানে লিখি দিছিল যে বিশেষ কাৰণৰ বুলি তাৰপিছত এতিয়া বিশেষ কাৰণতৰ বহুতখিনি কথা আহে এতিয়া মই সেইটো জানিবৰ বাবে বিশেষকৈ মই 2 নম্বৰ বালাবাৰীৰ ৰাইজৰ মই অনুৰোধ কৰিছে কি কাৰণতে যে মোৰ ঘৰৰ এনেকৈ মিলটো যে বন্ধ কৰিলে বা মোৰ ভাইটিয়ে যে মানে বেকাৰৰ পৰা মই অলপ বাছৰ কাৰণে যে মই ৰাস্তা দিছিলে সেই ৰাস্তাটো কিয় বন্ধ কৰিলে এতিয়া মই 2 নম্বৰ বালাবাৰীৰ পৰা জানিব বিচাৰোঁ আৰু লগতে মই এটা ভাৰত চৰকাৰৰ সেনা বাহিনীৰ নিযুক্তি হয় মোৰ নাম মোৰ CRPFত আছে মই আৰু বৰ্তমান মই শ্ৰীনগৰত থাকোঁ ইয়াৰ বিষয়টো লৈ বহুতখিনি আমাৰ ঘৰৰ পৰা আমাৰ ভাইটিয়ে যেটো নটিচৰ কাৰণে কেছত দিলো 2বাৰ ফাৰ্ষ্টত দিলো যে নটিচটো কি কাৰণত দিলে তেতিয়া গৰেশ্বৰ থানাৰ পৰা মানে এটা মীমাংসা কৰি পঠাইছিলে পাছত নেক্সট সিহঁতে ৰাইজে গাঁৱত আহি মিটিং কৰি প্ৰায় মোৰ ভাইটিৰ পৰা 1.5 লাখ টকা দাবী কৰা কেছ দি দিছে আৰু কৰিছে বোলে তাৰপিছত সিহঁতে মোক গাঁৱৰ পৰা মোৰ ঘৰৰ পৰিবাৰক একঘৰীয়া কৰি থৈ দিয়া হ'ল এতিয়া কিয় থলে মোক একঘৰীয়া কৰি মই হেতু ৰাইজৰ পৰা বিচাৰিছো আমাৰ ভাইটি কি কাম কৰিলে ভুল কাম কৰিলে যে যদি ভাইটিয়ে ভুল কাম কৰিছিলে হেতু আগতে ৰাইজে সেই সময়তে মীমাংসা কৰিব পৰা আছিল আৰু আজি এই কেছটো বাৰে বাৰে গৈ এতিয়া কোৰ্টলৈকে গৈ পাইছে গতিকে মই কোৰ্টলৈকে যোৱাৰ পিছত সেই কেছটো খুৰো হয় নাহে আৰু হেতু মই আজিও বিচাৰোঁ যে ৰাইজে সেই নটিচখনত যে বিশেষ কাৰণ বুলি লিখা আছিলে সেইখিনিৰ মোক প্ৰশ্নৰ উত্তৰটো দিলেও মই নটিচখন ক'ত পাইছে ক'ত দিছে নটিচখন বৰ্তমান এই আমাৰ যেটো বিহৰাম বড়া হাইস্কুলৰ কাষত এটা কাঠৰ কিবা ঢালাইৰ পোষ্টত আছিলে পাছত আমাৰ ঘৰৰ কাষতো দিছিলে তাৰপিছত ইফালে 3 নম্বৰ বালাবাৰীৰ মূৰত দিছিলে খেনেকে 3-4টা জায়গাত সিহঁতে নটিচ মাৰিছিলে এই নটিচটোৰ বিষয়ে মই আজিলৈ গমে নাপালে যে কিয় কাৰণে মাৰিলে কাৰণ বিশেষ বুলি ক'লেতো বহুতখিনি কথা আহি যায় নটিচত কি লিখা আছে নটিচত লিখা আছে বালাবাৰীৰ মানে ইয়াত লিখা আছে অসমীয়াতে লিখিছে ইয়াৰ দ্বাৰা বালাবাৰী গাঁৱৰ ৰাইজৰ লগতে অন্য গাঁৱৰ ৰাইজক জনোৱা হ'ল যে উক্ত ধান বান্ধা মিলত বিশেষ কাৰণ ধান বান্ধা বন্ধ কৰা হৈছে তে বিশেষ কাৰণত ধান বান্ধাটো কিয় বন্ধ কৰিলে বিশেষ কাৰণটো কি আছিল মিলত আহাৰ উপৰিও আমাৰ মিলৰ আৰু জৰিমনা কিবা লিখিছে আৰু মিলৰ আহাৰ বাহিৰে গাঁৱৰ মানুহে যদি আমাৰ ঘৰত সোমায় তেতিয়াহ'লে 501 টকা
আৰু মিলত হ'লে 1000 টকা বোলে সিহঁতে এটা নিজে দাবী কৰি লিখি লৈছে আৰু আমি এনেকৈ যে কি কাম কৰিলে যে বাথৌ মন্দিৰত আমি থাকিও বাথৌ মন্দিৰৰ পৰা কিয় বঞ্চিত হ'লোঁ আমি কি কাম কৰিলে ভুল কাম কৰিলে বাথৌ মন্দিৰৰ বিষয়ে তো মই সেইখিনি কথাটো মই জানিব বিচাৰোঁ অল যিমান ভাৰত চৰকাৰ বা অসম চৰকাৰৰ পৰা মই সেইখিনি কথাটো চবৰ মানে ৰাইজৰ পৰা মই জানিব বিচাৰিছোঁ যে এনেকৈ কিয় কৰিলে সিহঁতে এতিয়া BTR চিফ আৰু অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী আৰু মই আমাৰ ভাৰতৰ প্ৰধানমন্ত্ৰী শ্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াকো মই জনাব বিচাৰোঁ আৰু লগতে আমাৰ অসম চৰকাৰৰ মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াকো মই জনাব বিচাৰোঁ লগতে মোৰ BTRৰ চিফ প্ৰমোদ বড়ো তেখেতলোককো মই জনাব বিচাৰোঁ যে আমাক ৰাইজে গাঁৱৰ পৰা কিয় বাথৌ মন্দিৰৰ পৰা বঞ্চিত কৰিলে মই সেইটো জানিব বিচাৰোঁ কাৰণ ভৱিষ্যতটো এইটো আমাৰ কাৰণে অন্ধকাৰ আৰু আমি ইয়াতে থাকা নাথাকাটো পিছৰে কথা ৰাইজে যি ইচ্ছা তাকে কৰিব বিচাৰি আছে কিয় বিচাৰি আছে গতিকে মোক ইয়াৰ মানে সুৰক্ষাৰ বহুত অতি প্ৰয়োজনীয় হৈ পৰিছে আৰু তোমাৰ লগত কিয় বঞ্চিত কৰিছে এইটো ক'ব নেকি কিহৰ কাৰণে এতিয়া মইতো বিশেষকৈ তেনেকুৱা কিয় বঞ্চিত কৰিলে সেই বিষয়ে মই নাজানো আৰু সেইটো বিষয়টো তাৰমানে গাঁৱৰ মানুহে জানে আমিতো কোনো ভুল কাম কৰা নাই যদি মোৰ ভাইটিয়ে বা মোৰ ঘৰৰ কোনোবাই যদি ভুল কাম কৰিলেহেঁতেন তেতিয়াহ'লে সিহঁতে সেই সময়তে কৰিব লাগিছিল যে এইখিনি আজি কোৰ্ট পৰ্যন্ত যাব লগা কোনো প্ৰয়োজনীয় নাছিলে সিহঁতে আগতে চলিউশ্যন কৰিব লাগিছিলে 1 লাখ টকা দাবী কৰিছে বুলি কৈছে 1 লাখ নহয় 1.5 লাখ টকা দাবী কৰিছে সিহঁতক বোলে তাৰমানে মই জানামতে গাঁৱৰ পৰা যে গড়েশ্বৰৰ থানাত লাগি যাব লগা হ'ল তাৰ হাজিৰা তাৰমানে 1500কে এজনত ধৰি 1.5 লাখ টকা দাবী কৰা বুলি মই জানিছোঁ তাৰমানে তাৰ কাৰণে ৰাইজৰ সভাপতি সম্পাদক কোন হয় আপুনি জানে এই গাঁৱৰ সভাপতিটো হ'ল আপোনাৰ চানাৰাম কছাৰী আৰু হেৰিটো হ'ল সুবিৰাম বড়ো আৰু তেওঁলোকে কিবা জনাইছিল নেকি আগতীয়াকৈ আমাক কোনো তেনেকুৱা মানে বিশেষ নটিচ দিয়া নাই আৰু আমি সেইকাৰণে আমি গম পোৱা নাই যে আমি নটিচ পোৱা হ'লে তেতিয়াহ'লে মই গম পালি হয় বিনা কাৰণত এনেকৈ বিনা কাৰণতে বঞ্চিত কৰি থৈ দিয়া গৈছে এতিয়া মই সেইকাৰণে মই আপোনালোকৰ চেনেলত থৈ দি বাৰে বাৰে কৈছে যে এইটো কি কাৰণ হ'ব পাৰে মই সেইটো কি কাৰণত যে আমাক বাথৌ মন্দিৰৰ পৰা বেলেগ কৰিলে মই সেইখিনি কথা মই 2 নম্বৰ বালাবাৰী গাঁৱৰ পৰা জানিব বিচাৰিছোঁ আৰু